खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ रां दाबिनायनि दायाव बनसुनि सासे सोद्रोमा हमजादों। भुटान आरो बड'लेण्डनि सिमा ओनसोल दागगारियाव रां दाबिनायनि दायाव थांनाय मैयानि हराव बनसुनि सासे सोद्रोमाया पुलिसजों हमजायो। हमजानाय बनसुनि सोद्रोमाखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल देउलगुरि गामिनि पिनेन नार्जारी होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बनसुनि सोद्रोमा पिनेन नार्जारीया दागगारि हाथिसार ओनसोलाव मोनाबिलि समाव आयेन बेरेखा रां खांबाय थायोमोन। रां खांबाय थानायखौ सुलुंनिफ्राय मिथिनानै दागगारि पुलिसआ बनसुनि सोद्रोमा पिनेन नार्जारीखौ हमदों आरो हमजानाय पिनेन नार्जारीनि आखायाव बनसुनि फोरमान बिलाइबो मोननो हादों। दा बिथांनि सायाव दागगारि पुलिसआ सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ होनना मिथिनो मोन्दों। नैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव साननि समावनो आइजोनिफ्राय सनानि माला सेख'नाय जाथाय। गुवाहाटी नोगोरमानि लाल गणेशआव सासे आइजोनि गोदोनानिफ्राय माला सेख'नानै लानानै गंसे बाइकआव गाखोनानै खारदों सिखावआ। बेखौ सीसीटीवी केमेरायाव रोखायै सेबखांजानायखौ नुनो मोन्दों। थामथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। दुथांफोरनि गाग्लोबनायाव सासे जवाना जिउ गोमायो। सुलुंनि बादिब्ला सीआरपीएफ आरो पुलिस हान्जाया जथायै मणिपुर रायजोनि मनबंग गामियाव अपारेसन खालामदोंमोन। बे समावनो अपारेसन खालामग्रा हान्जानि सायाव नेनानै थाखोमानाय दुथांफोरा गाग्लोबो। बे गाग्लोबनायाव सीआरपीएफनि सासे जवाना जिउ गोमायो आरो साथाम जवानफोरा जखम जादों होनना मिथिनो मोन्दों। पुलिसनि रिपर्ट बादिब्ला थांनाय 13 जुलाइआव मनबंग गामियाव गुलि गावलायनाय जाथाय जादोंमोन। बे गुलि गावलायनाय जाथायखौनो नायबिजिरनो सीआरपीएफ आरो पुलिस हान्जाया जथायै मनबंग गामियाव थांदोंमोन। बे समावनो थाखोमानानै थानाय दुथांफोरा जथाय हान्जानि सायाव गाग्लोबनायाव सीआरपीएफनि सासे जवाना जिउ गोमायो। जिउ गोमानाय जवानखौ बिहारनि अजय कुमार झा होननानै मिथिनो मोन्दों। ब्रैथि खौराङाव दङ गिख्रंथाव बाइकनि जाब्रबथाय। क'क्राझार जिल्लानि खोला फारसे थानाय बेदलांमारि हिरापारानि आलायारन रेसिडेन्सियेल स्कुल खाथिनि टार्निं पइन्टआव मैया बेलासि 5:30 रिंगासोआव खुदिगाव गामिनि साथाम सुबुङा जोबोद दुखुनांथावै बाइकनि जाब्रबथाय जायो। बिसोर साथामनि गेजेराव सासेया जायगायावनो जिउ गोमायो आरो सानैया गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय सानै सुबुंखौ आरएनबि सिभिल हस्पिटालाव दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ असे बिबाजै बिबोनां गोमानानै दं। थांनाय 12 जुलाइ 2024 शुक्रबार बेलासिनि 4 रिंगायाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार हालामनि 2 नं लक्ष्मी सुति बर' गामिनि देबानन्द दैमारिनि बिसि दैमु दैमारि नार्जारीया गुवाहाटीआव थानाय रुम भारानिफ्राय गावनिनो असे हौवानि फंबाय सम्बारू दैमारिजों खारदों होनना देबानन्द दैमारिया फोरमायो। खारनाय हिन्जावनि गामिया सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलस्रि हालामनि निज्राजुलि गामिनि दैमु दैमारि नार्जारीहा 5 बोसोर 6 दान बैसोनि हौवासा गथ'बो दंखायो। बेनिखायनो बिसोर सानैखौ बहाबाफोर नुसनोब्ला 7099623868 जानबुं नम्बराव कल खालामनानै खोन्थाहरनो खावलायहरदों। द'थि खौराङाव दङ खासियाबारियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। गसाइगाव खासियाबारियाव AS26D 5651 नम्बर आपाची बाइक आरो ES16 ER 8278 ई-रिक्सानि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनाय जायो। बे लामा जाब्रबथायाव गोबां सुबुंफोरा जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों। जाब्रबथायाव क'क्राझारनि जमिरुल इस्लाम आरो गसाइगावआव थानाय माथियापारा नं 1 नि हाफिकुल शेखआ गोब्राब जोखोम जायो आरो साबकाटा पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ गसाइगाव आरएनबि देहा फाहामसालियाव दैथायहरो। बाइकआव फैनाय क'क्राझारनि जमिरुल इस्लामखौ साबसिन फाहामथायनि थाखाय क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालसिम दैथायहरनाय जाबाय मानोना बिथांनि अबस्थाया गाज्रिथारै जादों। बाइकजों फैनाय क'क्राझारनि जमिरुल इस्लामखौ साबसिन फाहामथायनि थाखाय क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालसिम दैथायहरनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। ई-रिक्सायाव गाखोनाय माखासे सुबुंफोरा जोखोम जादोंबाबो गोब्राब जायासै होनना मिथिनो मोन्दों। स्निथि खौराङाव दङ मिस डिभाइन इन्डियायाव देरहानो हादों तामुलपुर जिल्लानि करिश्मा नार्जारीया। तामुलपुर जिल्ला नाग्रिजुलि बालुकमारि गामिनि कामेश्वर नार्जारी आरो अलखा नार्जारीनि फिसाजो करिश्मा नार्जारीया मिस डिभाइन इन्डिया चेप्टार 2024 बादायलायनायाव देरहानो हानानै नखरजों लोगोसे ओनसोलाव गोग्गानाय लाबोदों। बे बादायलायनायाव गुबुन गुबुन रायजोनि गासै 750निबो बांसिन बादायारिफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन गुबुन फेशन श' दिन्थिनायावबो बाहागो लाबोदों करिश्मा नार्जारीया।
फेशन श' दिन्थिफुंनाय आरो सासे महरगिरि जानाया गावनि हास्थायनाय होनना बुंदों बिथाङा। आरो उननि समाव सासे उकिल जानानै खामानि मावलांनो थांखि दङ होननानै बुंथिबावदों करिश्मा नार्जारिया। 8थि खौराङाव दङ चिरांनि भारत भुटान सिमायाव थानाय देवस्रियाव मैदेरनि उदखार। मोनाबिलि समाव हाग्रानि मैदेरफोरा ओंखारबोयो आरो फुंबिलि समाव ओंखारलांफिनो। साननैसो सिगांनि समावबो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। नाथाय बिनि उनावबो हाग्रा बिफाना जेबो राहा लायाखै होनना गामिनि सुबुंफोरा दाबि खालामदों। थिग बेबादिनो चिरां जिल्लानि देवस्रियावबो हाग्रानि मैदेरफोरा हरनि समाव मोब्लिब गैयै समखौ खाबु लाना हाग्रानिफ्राय ओंखारबोयो आरो न'फोरखौ बुफाय बुसि खालामो, लोगोसे माइरं जानानै गालाङो। बिफां लाइफांफोरखौ सिलिंखार खालामलांनाय जाथाया सोमजिबाय थायो। बेखौ लानानै ओनसोलनि सुबुंफ्रा थाबैनो होबथानायनि राहा लाब्ला मोजां जागोन होनना खौरांनि गेजेरजों खावलायो।